हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। कभिड हिट मोनसे फाइनान्सियेल एसिस्टेन्स सफैदों 10,000 मोननो हागोन जायफ्रा ड्राइभार आरो हिन्दिमेन नोंथांमोना सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोननो हागोन आरो बिनि थाखाय अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन आरो बेनो जाबाय वान टाइम खनसेल' मोननाय जागोन। स' बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामला जोङो आपडेटखौ नायनोसै। दासिमबो नोंथाङा चेनेलाव साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो। जेब्ला एप्लाइ खालामगोन नोंथांमोना नटिफिकेसन मोननायनि बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट अल खालामना लाबानो जाबाय। आङो जेब्ला एप्लाइ खालामनाय भिडिअ आगारगोन नोंथांमोना नुहैगोन। स' बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल आपडेटखौ नायनोसै। बेनो जाबाय स्किमनि नामा कभिड हिट। नोंथांमोना जायफोर ड्राइभार आरो हिन्दिमेन बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो इलिजिबल जायोब्ला नोंथांमोना 10,000 मोननो हागोन सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ। थ' बिदिब्ला जों थांसै आपडेटखौ सोर होदों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा गासैखौबो नायलांबानो जाबाय आरो हानायसेबां भिडिअखौबो शेयार खालामनानै होलायदो। दा बेयाव नायदो लोगोफोर अफिसियेलि आपडेट आसाम केबिनेटनिफ्राय होनाय। दा बेखौ आसाम केबिनेटआ पास खालामखाबाय आरो बे स्किमनि नामा जादों नोंथांमोना मिथिखाबाय कभिड हिट आरो बे वान टाइम ग्रेन्ट आरो नोंथांमोना खनसेल' मोननो हागोन जावले जावले मोना। जास्ट नोंथांमोना खनसे एप्लाइ खालामदो आरो लादो 10,000। दा बेखौ नोंथांमोना अनलाइन पर्टेलावसो एप्लाइ खालामनांगौ होनना बुंदों बेयाव आपडेट होनाय मथे। दा जोङो बेखौ नेक्स्टआव भिडिअ खालामगोन बोरै बोरै एप्लाइ खालामनांगौ आरो मा मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना गासैखौबो मिथिजोबगोन। जास्ट नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स थाथारनांगोन आरो माबा मोनसे प्रुफ थानांगोन बेखौ आं नोंथांमोननो नेक्स्टआव होगोन। आरो बेनो जाबाय इन्टार डिस्ट्रिक्ट बास ड्राइभारफोरनि थाखाय आरो हिन्दिमेन जाय नोंथांमोना इन्टार डिस्ट्रिक्ट सालायो बास एबा नोंथांमोना ड्राइभार्स एबा जायखिजाया हिन्दिमेन थ' नोंथांमोना बेयाव मोननो हागोन। खालि बेयाव बासनिल' बुंदों लोगोफोर जायखिजाया ड्राइभार्सफ्रा बेयाव मोननाय नङा। दा बेखायनो नोंथांमोना बेयाव मिथिखाबाय जे बे जाबाय अनलि बास ड्राइभार्स आरो हिन्दिमेनफोरा 10,000 मोननो हागोन। स' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्टआव लोगो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला थ' नोंथांमोना नेक्स्टआव नायबावनो हागोन जायफ्रा ड्राइभार्स आरो हिन्दिमेन बासनि थ' नोंथांमोना 10,000 राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन सरकारनिफ्राय। स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो जायफ्रा ड्राइभार्सफोर नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ नुगोन एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ बोरै बोरै एप्लाइ खालामनांगौ। स' लोगोफोर बेनोसोमोन भिडिअआ बेनो जाबाय कभिड हिट फाइनान्सियेल एसिस्टेन्स 10,000। बेनिफ्राय ग्रेजुवेट आनइमप्लयड फाइनान्सियेल एसिस्टेन्सनि दाबो जेबो खबर फैयाखै। जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो आपडेटखौ होगोन। गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ। दा बिनि जेबो आपडेट गैथ'वा लोगोफोर WPTनि नोंथांमोना जेब्ला अफिसियेलि आपडेट मोनगोन अब्लानो गासिबो डिटेल्सखौ मिथिजोबखागोन। दायो जेबो आपडेट गैया।